हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना गोबाङानो थाम्बनेइलाव नायनानै हमदां मोनखाबाय जानांगौ। बैफोर आपडेट भिडिअनिनो गिबि आपडेटआव सावरायगोन लोगोफोर। फावखुंग्रि जेनिफार दैमारी बिथाङा गाहायै फाव खालामनाय बे बोसोरनिनो फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि स्क्रिप्टखौ लानानै मानो थाखाय गाबखो? नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपखौ दिखायनानै होग्रोनि, नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। गफोरावहाय आं जे नोंखौ हांख्रायना लाबोबाय, आंनि आरो सार दङ डाइरेक्टर। दा जिबायदि मोनसे जोंहा फाइल फिल्म दिरुननो थांगासिनो दं, बेयाव नोङो रुल लानानै माबायदि नांगोन? फार्स्ट अफ अल आङो दादाया जेथिया फन खालामदों आंखौ, अलरेडि माने बेलेग मुभिस फैदोंमोन, बाट केन्सेल खालामनाय जादों। मानो होनबा स्क्रिप्टखौ फसायनाय जायाखै आरो। नाथाय दादाया जेथिया स्क्रिप्टखौ बुजायबाय, ओमफ्रायनिया आं मोजां मोनबाय आरो ना, थ' लोगो लोगो औ होननाय जाबाय आरो। ओमफ्राय बिनिखायनो स्क्रिप्टखौ मोजां मोननायखायनो आं फैबाय आरो दिनै बेयावहाय। आं एक्चुअलि स्क्रिप्टनि बारै बाहाय एसे बुंनोसै। स्क्रिप्टखौ माने एसे सिमिलारिटि मोनदों आरो आङो, मिलायनाय माने। होनबाथ' फैबाय थानाय समाव रायजो राजा नायग्राफोरखौ एसे खावलायनानै हरदो। बुङाखैमोन आं एक्चुअलि, बाट स्क्रिप्टजों एसे रिलेटेड दङ आरो आंहा। लोगोफोर, नोंथांमोना एसे हमदांखाबाय जानांगौ, मानोना बे पायेल मुंनि आबुं बर' सावथुननि स्क्रिप्टआ बिथांनि मोगथां जिउजों एसे गोरोबनाय होननानै बुंदों आरोना। बेनिखायनो बिथाङा बांसिन दुखु जादों। ओरैनोबाबो बे सावथुना जोबोद दुखुजों बुंफबनाय जागोन आरोना। बे सावथुनानो जाहैबाय लोगोफोर निजिरा बसुमतारी बिथांनि स्ट'रि स्क्रिप्ट लिरनाय आरो प्रबिन बसुमतारी बिथांनि डाइरेक्सन खालामनाय, लोगोसेनो गहपुरनि एस जकिं बिथांनि प्रडिउस खालामनायाव बे बोसोरावनो फैनो गोनां पायेल मुंनि आबुं बर' सावथुन। आरो बिथांमोननिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला बे सावथुनखौ बिथांमोना बिश्वकर्मानि सिगांनिफ्रायनो रिलिज खालामनो नाजागोन होननानैबो मोनथि मोनदों। आसा खालामो बिथांमोननि बे सावथुना बयजोंबो अनसायजाथों, लोगोसेनो नायनो थाखायबो नेनानै थाखाबाय। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर। दाखालै बावैसो जे गुवाहाटीआव जोंनि बर' सिख्लाफोर हमजाबाय, बै हमजानाय सिख्लाफोरखौ दायो सासे सुबुङा फेसबुकआव थैबाय होननानै पस्ट होदोंमोन आरोना, भिडिअ बानायनानै बिथांमोननि फट'फोराव बिबार माला एडिट खालामनानै। आरो बिथांनि बे भिडिअआव गोबां भिउसबो फैबायमोन। लोगोफोर, नाथाय बिथां सिख्लाफोरा थैयाखै, मानोना थैयै मानसिखौ बिथाङा ओरैनो एडिट खालामनानै थैबाय होननानै पस्ट होलाबायदों। बिथांनिया बियो आंनि बायदिबा एसे गोरोन्थि जाबाय, मानोना थैयै मानसिखौ बिदि थैनाय खालामनानै पस्ट होनो नाङामोन। जों बयबो मिन्थिखाबाय दे बिथांमोना गाज्रि लाइननि सिख्लाफोर होननानै, नाथाय अब्लाबो थैयै मानसिखौ थैबाय होननानै बुंनाया एसे गाज्रि जादों एबा गोरोन्थि जादों। जाय बिथाङा हगारदोंमोन बे भिडिअखौ बिथाङा दानफिनबायब्ला मोजां जागोन, मानोना इयुनाव गावहानो जेंनायाव गोलैनो हागौ। नेक्स्ट आपडेट एबा जोबनायाव नोंथांमोननि सेराव बिथां बयजोंबो सिनायजानाय सनिया कुइन बिथांनि सुंद' आपडेट होनो नागिरदों। बेनो जाहैबाय सनिया कुइन बिथांनि फिसाजोनि दख'ना गाननानै बेरायथिंनाया जोबोरैनो ससियेल मिडियायाव बयजोंबो बाख्नायजादों आरो गोबारैनो गोसारनायखौ नुनो मोनदों। लोगोसेनो बिथांनि हासबेन्डआबो गुबुन हारिबाबो बर' सोलोंनो नाजागासिनो दं होननानैबो मोनथिनो मोनदों। मामा गाबोन बाबे थांसिगोन दे बाबाया। थाङा। Daddy is going. थांसै। गाबोन थांसै। आइदै मा नांगौ बुदों? मामा। थांसै ना? थांसै दा? थांसै। I can only click on the half part of you because of that. थांसै। गुवाहाटी थांसै नोङो? नोङो। माला? माला थांगोन? गुवाहाटी थांगोन। माला थांगोन? गुवाहाटी थांसै। माला? माला means when? सुबे। लोगोफोर, बिथांनि सोमोन्दै बे भिडिअखौ लाबोफिननायनि जाहोनानो जाहैबाय जोंनि गोबांथार
आइजोफोरा गुबुन हारिजों हाबा जायोब्ला दसेयावनो गावनि रावखौ बावगारलाङो आरो गाननाय जोमनाय बेफोरखौबो नेवसिलांजोबो। नाथाय बिथां सनिया कुइननि फेमिलिया गासैबो जोंनि हारिनि फारसेबो एसे गोसो होसिननाय आरो अनसायसिननाय बायदिखौ नुहुरो आरोना, मानोना नखरैनो जोंनि रावखौबो सोलोंनो नाजागासिनो दङ। लोगोफोर, दिनैनि बे आपडेट भिडिअनि सोमोन्दैआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो।